মই বনুগাঁও সমষ্টিৰ পৰা আমাৰ কোকৰাঝাৰ ৩ নং কোকৰাঝাৰ ST সমষ্টিৰ কাৰণে আমি এটা প্ৰেছ মিট দিছোঁ। আমাক দলীয় স্বাৰ্থৰ হিচাপত আমি এটা ছাৰ্ভে কৰিছিলোঁ। আমি 3জনী এটা গ্ৰুপ দি পেলাই ছাৰ্ভে কৰিছিলোঁ। মানে আমাৰ অহা বিধানসভা ইলেকশ্যনত আমাৰ টিকটটো কাক দিলে আমি জিতিব পাৰিম, সেইটো হিচাপত আমি ছাৰ্ভে ৰিপৰ্ট আমাৰ এটা আছে। আমি গোটেই সমষ্টিটো ছাৰ্ভে কৰিছিলোঁ গোপনীয়ভাৱে। সেইটো হিচাপত 85% মানুহে আমাৰ এই সমষ্টিৰে আমাৰ মাননীয় চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ মিছেছ শিৱলী মহিলাৰী ডাঙৰীয়ানীক চবেই ছাপোৰ্ট কৰিছে। 85% মানুহে ছাপোৰ্ট কৰিছে। গতিকে যোৱা 2020ত আমি সেই সমষ্টিটো হেৰুৱাব লগা হৈছে। গতিকে সেই সমষ্টিটো হেৰুৱাৰ ফলত ৰাইজৰ বহুত ক্ষতি হৈছে। উন্নতিৰ ফালৰ পৰা একোৱেই উন্নতি হোৱা নাই গোটেই সমষ্টিটোত। গতিকে আমি এইবাৰো যদি সেইটো সমষ্টি আকৌ হেৰাবলগীয়া হয়, তেতিয়াহ'লে আমাৰ 2030ত এইটো দলীয়ভাৱে বহুত প্ৰভাৱ পৰিব। সেইটো ৰাইজে বুজি পাইছে। গতিকে ৰাইজৰ উন্নতিৰ স্বাৰ্থত যদি আমাৰ হাইকমাণ্ডে যদি এইবাৰ টিকটটো দিয়াৰ ক্ষেত্ৰত অলপ যদি ভাবি চিন্তি যদি খালি দলীয়ভাৱে নাভাবি যদি ৰাইজৰ যদি অলপ চিন্তা কৰে, ৰাইজৰ উন্নতিৰ কথা চিন্তা কৰে, তেতিয়াহ'লে ৰাইজে বহুতখিনি সকাহ পাব আৰু ৰাইজক সমৰ্থন জনাব। সেইটোত সমৰ্থন জনাব সকলো ৰাইজেই। আৰু প্ৰমীলা ৰাণী বাইদেউ যদিও দলীয় হয়, পুৰণা মানুহ, একেবাৰে পুৰণা মানুহ, গতিকে এটা মানুহকে আৰু ৰাইজে চাব বিচৰা নাই। নতুনত্ব ৰাইজে নতুনত্ব বিচাৰিছে। কাৰণ উঠি অহা যুৱক যিটো নতুন যুৱ চাম আছে, সকলোৱে নতুনত্ব বিচাৰিছে। আৰু শিৱলী মহিলাৰী ডাঙৰীয়ানীক আমি যদি এতিয়া যদি দলত যদি আনিব নোৱাৰোঁ, হয়তো পিছলৈ দলীয় হিচাপত বহুত এটা ক্ষতিকৰ পৰিৱেশ হ'ব বুলি আমি ভাবোঁ 2030ত। সেইটো হিচাপত বাইদেউক যদি আমি এতিয়াই যদি দলত আনিলে দলটো হয়তো আমাৰ যিটো উমেন আছে সেইটো বহুত ষ্ট্ৰং হ'ব আগলৈ। 2030 বা 2035লৈকে আমি যিটো আশা কৰিছোঁ যে আমাৰ চৰকাৰ থাকিব, এইটো ষ্ট্ৰংলি আমি যদি উমেনখিনিক আমি যদি ওপৰলৈ উঠাই ল'ব লাগে, তেতিয়াহ'লে আমাৰ শিৱলী বাইদেউক আমাৰ বহুত দৰকাৰ, আমাৰ দলত দৰকাৰ। সেইটো ৰাইজে অনুভৱ কৰিছে। গতিকে আমি বিচাৰোঁ হাইকমাণ্ডৰ ওচৰত আমি অনুৰোধ জনাইছোঁ যাতে শিৱলী বাইদেউক এইবাৰ টিকটটো দি ৰাইজৰো যাতে উন্নতি সাধন কৰে। দলীয়টোতো মই নাজানো, কাৰণ দলীয় মানুহ ভোট দিলেতো জিতিব নোৱাৰে, আমাক ভোটটো লাগিব ৰাইজৰ। গতিকে সেইটো হিচাপত ৰাইজৰ যিটো প্ৰতিশ্ৰুতি বা ছাৰে দিছে, ছাৰে কৈছে যে ৰাইজে বিচাৰিলে মই দিম। এতিয়া ৰাইজে বিচাৰিছে, শিৱলী বাইদেউক বিচাৰিছে, 85% ৰাইজে বিচাৰিছে। গতিকে ছাৰে কৈছে মই খুজিলে দিম। আমি খুজিছোঁ এতিয়া ছাৰে আমাক দিব লাগে, আমাৰ শিৱলী বাইদেউক টিকটটো আমাক দিব লাগে। আমাৰ এইখিনি দাবী। গাঁও বুলি ৱাইজ কোৱা নাই, আমি অল ছাৰ্ভে কৰিছোঁ। 85% মানুহে কৈছে। আমাৰ ছাৰ্ভে ৰিপৰ্ট হৈছে, অলৰেডি আমি ডিষ্ট্ৰিক্ট অফিচত জমা কৰিছোঁ আমাৰ এই ৰিপৰ্টবিলাক। তো সেইটো হিচাপত 85% মানুহে শিৱলী মেডামক বিচাৰিছে। ৰাইজৰ মই ভাবোঁ 90% ৰাইজৰ সপোন যিটো সেইটো পূৰা হোৱাৰ স্বাৰ্থত ৰাইজে বিচাৰিছে, আৰু সেইটো 100% পূৰা হ'ব। लाइमोन हान्जाया जोङो मोनसे प्रेसमिट हिसाबै जोङो होनो सानदों। दा बे हिसाबै जोङो जोंनि थांनाय 2020निफ्रायनो मोनसे UPPL गभर्नमेन्टआ 5 बोसोर जोंनो जेबो होनो हायाखै, सरकार सालायदोंब्लाबो। दा बे हिसाबै थांनाय MP इलेक्सनावबो UPPLनिफ्राय MP जालायनो थांदोंब्लाबो बिथाङा जोंनि सा ओनसोलाव खेबसेबो दावबायहैयाखै। बे हिसाबै जोङो नैबे दानि बिधान सभा इलेक्सनाव जोङो जोंनि लुबैनाय जेनाखि बिजाथि, बे बिजाथि हिसाबै जोङो श्रीमती शिवली महिलारी मेडामखौ जोङो बिजाथि हिसाबै जों लुबैदों, लाइमोन हिसाबै। आरो जोंनि थाखाय बिथाङा बेखिनि गावनि रोंगौथि बा गुन गोनां गावनि माबाखौ लानानै बिथाङा जोंनि थाखाय मोजां खामानि मावनानै होलांगोन, आं बेखौ आसा खालामदों। दा गोदो जा मेडाम प्रमिला रानी ब्रह्मआबो मावा नङा मावलांदोंमोन। बिथाङा दा बैसो जाबाय। बे हिसाबै बिथाङा दा जिरायथ'नानै दिनै नैबे जोंनि श्रीमती शिवली महिलारी बिथांखौनो जोङो जोंनि लाइमोननिफ्राय जों बिजाथि लुबैदोंमोन आरो। दा जों लाइमोन हिसाबै जोङो बिथांखौ जोङो मदद होगोन आरो बिथांनो जोङो जोंनि जेनाखि खामानिखौ मावलांगोन, बे हिसाबै जों बेखौ
मदद होनाय जागोन आरो दा जों दा गासै जारबारि ओनसोलनि बा ओनसोलनि ओरै सा ओनसोलाव सिगाङाव गभर्नमेन्ट सलायदोंब्लाबो माखासे खेथ्रआव जोङो बाराद्राय डेभेलपखौ जों नुबोआखैमोन दा नैबे हिसाबै दानि गभर्नमेन्ट गोदान बा जों बिपिएफ गभर्नमेन्टआ फैफिननानै मोजां खामानि मावलांगोन आं बेखौ आसा खालामबाय दा बे हिसाबै जों बेखौनो लुबैयो माने मेडामा माने जोंनो बिजाथि नांगौ आरो मेडामखौ दा बे हिसाबै जों हांख्रायदों आरो लरेन्सआथ' इउपिपिएलनि दारायगोनब्लाबो बिथाङा जोंनि सा ओनसोलाव जेबो खामानि मावाखै आरो बिथाङा जोंखौ सिनाया आरो बे सा ओनसोलनि जेबो खामानिखौ जों मावनायखौ जों नुवा आरो बियो सा ओनसोल साइडनिफ्रायबो बिथाङा बहर मोना आरो जोंनि क'क्राझार जिल्ला बिपिएफ हान्जायाबो बिथांखौ रावबो मोजां मोना होननानै आं सानो आरो जोंनि मेडामानो बिजाथि मोनोब्ला बिथाङानो देरहागोन बे खोथा नोंथांमोननि जाहारबारि ओनसोलनिफ्राय बेसेबांसो मददगिरिफ्रा सिवलि महिलारिखौ अनसायनो दाथ' बुहुदानो लोब बिपिएफ आरो सिवलि मेडामजों बयबो सापर्ट होगोन आं बेखौ नुयो आरो जों गिदिंनानै मिथिगौ आङो बिथांनि थाखाय बुहुद खामानिबो मावलांगोन आरो बिथाङा देरहागोना खाथां आरो जेराव बिपिएफनि जानानै बयबो जानजि खाफ्रानानैसो दङ दा बे हिसाबै जों मेडामखौ लुबैदों आरो मा माखासे जौगाथायनि खामानिया नोंथांमोननि ओनसोलाव आद्रा जानानै दं बेखौ माबायदि मावजानो लुबैयो जौगाथायनि खामानियाथ' सिगाङाव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावखायाखै दा जाखिनि सिगाङाव बिपिएफ गभर्नमेन्ट समाव जोंनि मेन लामाया जादोंमोनब्लाबो माखासे आद्रा दङ मथा मथि 70% मावनांगौ दंबावो दा बिथांमोनहा जेन'बा जुदि गभर्नमेन्टआव फैनाय हिसाबै मावफुंगोनखौ आं आसा खालामो आरो मावलांगोन बिथाङा बे हिसाबै आरोना आं बिधानसभा बिसायख'थिया बारा सम गैलिया होननानै नोंथांमोना मिथिनो मोनदों माबायदि नोंथांमोना भट होनानै सिवलि महिलाखौ जुदि टिकेट मोनोब्ला हाइकमान्डआ जुदि टिकेट होयोब्ला माबायदि मदद खालामगोन होनना सानो बिथांनि थाखाय जोंथ' बुहुद जोंनि लाइमोन हान्जाया थैथांजों बिथांनो एकदमबारे सापर्टिं खालामगोन आरो जों बिथांखौनो देरहाहोगोन आरो बिथाङा 100% बिथाङा देरहागोनखौ जों मिथियो नोंथांमोना जुदि हाइकमान्डनि सायाव सोनारो टिकेट होनाया मानो बे बिपिएफनिफ्राय सानै बिजाथि जिहेतु मिथिनो सिगांनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म दं आरो दा गोदानै बिजाथि हास्थायनाय सिवलि महिलारि बिथांखौ नोंथांमोना बिजाथि होबोदों सानैनि गेजेराव सोरखौ नोंथांमोना गुबै मोनजाथारनो लुबैयो आदसा दा बे प्रमिला रानी मेडाम बिथाङाबो बिजाथिखौ लुबैदों बे नंगौ आरो जोंनि श्रीमती सिवलि मेडामाबो जों बिजाथिखौ जोंनिफ्राय लुबैदों दा मोननैनि फारागाव दा हाइकमान्डआ अर्डार होयोब्ला माने होनांगोन होननानै जोंनि लाइमोननिफ्राय सिवलि मेडामखौनो जोङो बिजाथिखौ लुबैनाया बेनो आरो दा हाइकमान्ड हिसाबै जों हाइकमान्डखौ खावलायगोन माने जोंनिफ्राय लाइमोन हान्जा हिसाबै जोङो माने इउथ हिसाबै जोङो मेडामखौ बैसो गोनां आरो बैसोआ दंबावो बेहा बांसिन हिसाबै माने दासो यां जाफुनाय हिसाबै बिथाङा जोंनि खामानिखौ हाजासे आरो थोजासे मावलांनो हागोनखौ आं आसा खालामदों आरो